दोस्तों महाराज धन्य माणिक्य के दोनों त्रिपुरा के ऐसे नायक हैं जिनकी स्तुति राज्य Good morning, Khulumbai, Khulumka from Tripura again day. दिनैहाय जोङो सफैनानै सेकेन्ड डे जाबाय ओमफ्राय दिनैहाय आं स्टार्ट खालामगोन भिडिअखौहाय नैबे जायगानिफ्राय जों थांनाय हराव बबेयाव थादोंमोन बेयाव आरो दंफांनि न'आवसो थादों नै कटेज मोजां न'आव थानो होदों जोंखौ माने फुल एयार कन्डिसन ओमफ्राय बुस्थुआ के दंफांजों बानायजोबनाय आरो न'आ ओमफ्राय गाहाया फ्ल'रा नैबे टाइल्स नै बेलाय ओरैहाय माबा दङ नै गुड मर्निं आदावफ्रि मोजां नुबाय दा खुलुमखा ओमफ्राय नैबो सासे खुलुमखा ब्रादार फैदों नै खुलुमबाय बे माबा गावसिनि आफादनि NLFT नि सासे सोद्रोमामोन जाहैबाय किसको मिला था एनडीबी लीडर लोग को फेरेंगा सार सावरायग्रा मोनाबिलि ऐसा माइनमाराव लोगो मोनलायदोंमोन दा बिथाङा बेवनि लकेलिटी आरो लकेलिटी नाम क्या है आपका अंतुश देव वर्मा बेबायदि आरो जों नैबे कुमुलुं इक' पार्कनि सोरगिदिं केम्पास सिङावनो थादों माने गभर्नमेन्ट बानायनाय ओमफ्राय पाब्लिक नङाबा लकेल कमिउनिटिया बेखौ टेन्डार लानानै सलायोनो बे मोजां कटेज बानायनाय इन'ग्रेसन जानाय बियो माने थिम बेस्ड मिउजिकेल वाटार फाउन्टेन बियो माने नर्थ इस्टनि वान अफ द बिगेस्ट वाटार फाउन्टेन ले सानावहाय नै बेबायदि नुयो माने हाराव हाथाव नुयो खिन्थु मोनायाव ओरैबायदि मोजां नुयो जों मैया थादों बे हाबाफारियाव बैलाय हनै दा बिदि हाराव हाथाव नुदों दा नोंथांमोना नैबे भिउआवहाय नाय मैया आं खेबना लानाय माबायदि नुयो मोनायाव बेसेबां समायना बेखौ बेखेवनाय हाबाफारियावनो जोङो लोगो मोनबाय त्रिपुरा स्टेटनि MLA नैबे सारा जाहैबाय बिथां मानब देब वर्मा बेजों लोगोसे गोबां MLA फोर EM फोर एक्स मिनिस्टारफोर नैबे जायगानि दैदेनगिरिफोरखौ जोङो लोगो हमदों आर'नाइ सोदों मान बावदों बिथांमोनखौ दे नोंथांमोना बेखौ नायलांदो खुलुमबाय Science and technology. Kamu apa? Pakai pakai MLA, MLA, LS, बेबायदिनो हाबगासिनो दं पार्क सिङाव हाबाफारिनि थाखाय दानिया जाहैबाय त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास डिस्ट्रिक्ट एबा TTAADC होननाय बेनि CEM बिथां सारखौ जोङो लोगो हमबावबाय नै आर'नाइजों मान बावबाय बिथांखौबो दानिया जाहैबाय बेवनि गाहाय आलासि मानगोनां राजा बिथां नैबे त्रिपुरानि दा बिथाङानो गाहाय आलासि बिथाङा केन्डेल सावनायजों बे हाबाफारिखौ बेखेवो बेनो जाहैबाय जेनाखि थिम बेस्ड मिउजिकेल वाटार फाउन्टेन बेखौहाय बेखेवनाय हाबाफारि दा थांगासिनो दङ बे वाटार फाउन्टेन दिन्थिग्रा श' जायगायावहाय राजाया बेनिफ्राय थांनाय समावनो रायजो राजाफोरखौहाय बेबायदिनो गोजोननाय लालांदों हाय हेल' नोंथांमोना नायनो हागोन दोस्तों महाराज धन्य माणिक्य के दोनों हाथ बने मणिपुर और मिजोरम में मैं भी शामिल हूँ हमारे भाई और 8वां राज्य भी है सिक्किम और संगम मेरे आंचल में 5 नमस्त पर्वत श्रृंखलाएं होती हैं पहली बार गौड़ सुल्तान की मदद से त्रिपुरा के एक राजा ने संगठित राज्य की स्थापना की बेबायदि बे माने बिथांमोना बेयाव श' खालामदों गावसिनि जारिमिन हिस्ट्रि इतिहासखौहाय दिन्थिनाय मोनसे डकुमेन्टारि
पार्ट बेखौहाय भिजुअलि दिन्थिदों वाटार फाउन्टेनजों दिन्थिनाय बिराद मोजां आरो बे पार्कआ हरैहाय बिबार बारि मारि बिराद मोजां आरो बियो जायखौ बुंदों खुमुलुं जायनि ओंथियानो माने बिबार बागानखा जाहैबाय दा कटेजफ्रा ओरै दङ नै कटेजफ्रा ओरै दङ बे फुल एयार कन्डिसन जोब ओमफ्राय बे न'आ एसे गोबावसै नां बानायखांनानैहाय दा बेबायदि नुयो नै गोदान नङा नालाय नै बेबायदि ओमफ्राय बाहेरायाव बिदि थाफैनानै ओरैहाय भिउ मोनो आरो नै भिउ मोनो ओरैहाय बिराद बेस्थ' ओमफ्राय जों उन्दुना आदाफ्रि जांजोबो उन्दुदों नै जोंनि हौवाफोरनि दा जालाबायो जों बांद्राय माबा रोङा ना माथो ओमफ्राय नैबो वाशरुम आटाचखा माबाया बाथरुमा बेखौ नायनो हागोन याइट नै बेलाय बे बिराद फेमास मोनसे जायगा निर माहाला खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बे लोगोफोर माने एसे बोरैबा दावराव दावसि जानानै माने बर्थमान लक जानानै दंथ'यो माने क्लज डाउन जानानै दंथ'यो जाहैबाय निर माहाला जों निर माहालाव थांनो सानदोंमोन दा निर माहाला बे नैबाव दं पिक्सारा जोंनि रुमाव नै जों बेखौनो नायनानै थाथ'नांसिगोन नै बाहेरानिफ्राय नायनानै थांगोन बांद्रायला निर माहालखौ आदा मिथु बेनिफ्राय बाहेरायाव नायनि नै बाहेरानिफ्राय माबायदि नुयो कटेजखौ येस वाव बे लास्ट जोंनो ओइयाव मोनसे दंबावो ओरैनो लास्ट सेकेन्ड नैबेलाय बिदिनो माबायदि नुदों कमेन्ट खालाम लोगोफोर बिराद मोजाङाव थानो होदों आरो जोंखौहाय माने आदा मिथुने लोगोफ्रा MLA गोजा बेयावनि त्रिपुरानि MLA बिथांमोननि मेनेजमेन्ट ओइ गोलोमखा गाहाम फुं गाहाम माबायदि मोनदों जों थानाय जायगाखौथ' मिथियाखै दाबो ओहो नैबेनोब्रा अ मोनफा मोनफा नाम दोनदों आरो कुमाली बे कुमाली माने बे बुस्थुआ बे गावसिनि भाषा माबा थानाय मोनसे कटेज टाइपनि जागोन आरो नामा औ आंबो माने बेबायदि औ ओमफ्राय आं हरै दिन्थिबावनो नोंसिनाहाय मोनसेबाव दिन्थिबावनाया नोंथांमोननो ओमफ्राय नैबेफोर स्टेन्ड लाइट दङ दा बिराद मोजां जोङो बिराद साथायो बियो मोनायाव ओरै बे केम्पास ओरैहाय वाल नांजाबखाबाय आरो बे केम्पास सिङावहाय इयो जेन'बा बै 4 नाम्बार हनै 4 नाम्बार गमाथि नै बेबायदि ओरै दंलाङो आरो नै कुमुलुं हेडक्वार्टार बे जाहैबाय रिसिपसन नै रिसिपसन अब्ला जों ओंखारबाय माने ब्रेकफास्ट खालामहैसिगोन आरो जों खाथिनि दखानावहाय ब्रेकफास्ट खालामनोहाय ओंखारबोबाय मा जाखोरा इसोरलाय थ' बे गमाथि औ दैमानि नाम आलदा आलदा नाम दंजोबो कटेजफोरा बिनि हिस्ट्रि दङ माजिलाता दङ औ ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय एसे ट्रेडिसनेल ड्रेसाव ओंखारबाय आंबो गामसा गाननानै बड'लेण्ड हिर' जाबाय दिनै मैया जायासै आदा उफ्रे एनि टाइम बड'लेण्ड हिर' नै कटेजेसफ्रा गोबाङैनो दङ दै नै साफा ओरैनो साफा नुदों दंफां सिङावसो नै बिराद मोजां लामाजों थाबायबाय जोङो माने थाबायलांनोबो मोजां मोनदों आराम थाबायलांनायसै ओरै दंफां बारि माबारि औ थाबायनायनि एक्सपिरियेन्सखौबो लाथारनांगौ जि जायगायाव थांगोन बेरायनाय नट अनलि गारि सा नैबे दंफाङा बे मा दंफां बेलाय मा दंफां माबासोलै बियो साव बेनोथ' सिंनि माजाया बिराद मोजां गोथावथार जानो नागालेण्डआव थाया बे थै जाजोबखायो दाम दङ दानख'ना लायथारोलै गोथाव नङाब्लाबो नैबे जाहैबाय बिसोरनि माखासे हिस्ट'रिकेल श' बेयाव दङ नै राजाफोर बेयाव बानायनानै दोनदों मुसुखा बेयो इक' पार्कनि मोखाङाव नैबे जाहैबाय ओमफ्राय नै कुमुलुं इक' पार्कनि मेन गेट एन्ट्रिया बेजों हाबलांनांगौ बिराद मोजां बे फाउन्टेन मैया बेखेवनाया बिनि गेट बे नै बेवहाय मा होनदों टय बे पार्क सिङावहाय ट्रेक्टर खर'जों खारग्रा बेखौ बाहायो नामा सिङावहाय फैयै थाबायबोनानै मोनसे बाजार मोनफैबाय आरो जोङो हाथाय नैबेयाव नुदों नोंथांमोना बेयावबो जारिमिनारि मोनसे फसंनानै दोननाय मुसुखाफोर खिन्थु थेवब्लाबो दुखुनांथाव बाथ्राया बे बिथांमोनहा गावसोरनि सासनाव गैया गुबुनजों सासन खालामजानाय मोनसे स्टेट बेखौ बयबो मिथिखागौ बेयो बाजार मार्केट हाउस बाजार हल औ ओरैबो दंबावो मोनसे जों ओरै हाबनायसै नै बाजार मार्केट कमप्लेक्स इला एनसान भेराइटिस नायनि मा मोनजायो ब्रेकफास्ट
मा बाजार बेलाय रुटि सावदों रुटि औ Wakni. मा बियो बोरमा बोरमा बिबु फुङाव मोनजाखायो आरो रुटिजों बे मा बिरियानि सबजिबो Ruti baik boरमा bibu. सबजी पूरी बे जाबाय रुटि आउ दिखाओ एक बार रुटि हाँ फूल का नाम है दुगमाली दुगमाली हाथी माने बाजार दुगमाल जोंनि हाथाय होनो जोंनि हाथाय नोंसिनि हाथि बाजार दुगमाली हाथि माने दुगमाली हाथाय बेखौ नायनानै रावबो दालोबैसै ब्रेकफास्ट मेजेम लायबावसो नै बोरमा बिबु ओमफ्राय बिरियानि रुटि जानो होननाया बेखौ नुनानै लुबैनानै आंबो बेखौसो जानो जाबाय नै पापनमा इउ आर नट बिरियानि अके दासो फैनायसो दा बोलोआ Blogger satu lagi nunggu kok. Sana dia berkata. Dia mama zabong na tabol na apa saya gitu. Ruci buza, makan biryani buza. माबायदि माने संनाय मानायफ्रा जोंनि बादियानो माने बिसोर मस्ला मस्लि खम थाव खम जानायफ्रा जों बायदि आरो बरिया जाखा मोनसे मानो दखानाव हाबदों जोङो बादावखाया हिन्जावनो माबा नायदोंनो बिसिनि ट्रेडिसनेल ड्रेस मा होनोमोनलाय रेगेनाय गानग्रा दख'ना बायदि आरो रेगेनाय खिन्थु दामाबो जोयो माने बुस्थु आखाइजों बानायनाय ना आखाइजों दाथारनाय ओमफ्राय आगर रिगि जोबना बे 8,000नो मोनसे 3,000नो ओमफ्राय नै बैफोरथ' 11,000 गाहामनि दं नै बेवहाय गासै आखाइजों दानाय जोब आरो 18,000नो 18,000फोरनिबो दं नैयाव एक को बनाने में कितना दिन लगता है एक महीना मथा मथि मास मोनसे लायो जाहैबाय आगरानो ख्रि जोबनानै ओंखायनो मा होनदोंमोनलाय नामा रिगनाय स' दिस इज रिगनाय ओमफ्राय बे जाहैबाय बिसिनि वासकट ट्रेडिसनेल वासकट मा होनो बेखौ गावसोरो वासकट ओमफ्राय बेखौ माजों बानायो गुदामफ्राबो नाय नो प्लास्टिक इउज ना मा होनांगौ जाखो मानि बेयो दंफां कार्ड दंफांनि बुफांनि मोजां नुगौमोन आरो बेफोर जाहैबाय बिसिनि नै हारिनि गोदोनि माने सिनायथि मावनाय फेमिलि न'खर आरो बर' न'खर हमना लादो जों जोंनि थाग्रायाव फैफिनबाय लोगोफोर बेनिफ्राय दसे थानानै जों गामियाव ओंखारलांनायसै गामियाव